जोङो बयबो नुदों एपिएससिआ खुंफुंनाय एग्जामाव जोंनि हालाम आरो बर' फरायसाफोरा गोबां जाफुंसार जादों। साक्सेस जानो हानाय गासैबो फरायसाफोरनिसिम आंनि फारसेनिफ्राय कंग्रेचुलेशन्स थाबाय आरो बिथांमोननियाव मोनसे आसा थाबाय जोंनि इयुन जोलैफोरखौ फैगौ टाइमाव गोग्गो सोलोंथाइ लानायाव थुलुंगा होगोन होनना। दा जोङो थांनाय 5 बोसोराव नायहरोब्ला नुयो बर' हारि हिसाबै आरो बिटिसिआव फ्राय आगोलनिफ्राय रुजुनायाव जोङो नुयो मोजांनिफ्राय मोजांसिन जाबोदों। थिग देग्लायबो बर'फोरा 9 जन जोङो गिदिर अफिसार मोननो हाबाय। बिनि अनगायै जों नुबावदों थांनाय 5 बोसोरनिफ्राय नायोब्ला बर'फोरा हारसिंनो मोनफ्रोमबो बोसोराव प्रिलिम पास जाना मेनसिमाव 150 जन पास जानाय फरायसाफोर। बिनि गेजेराव जों नायना नुबावबाय गासैबो प्रमद बर' सारनि समनि सुपार 50 यूपीएससी आरो एपीएससी इनिशिएटिभनिफ्राय फैनाय। जोङो दिनै साबायखर बावनो नांगोन प्रमद बर' सारखौ बर' हारिनि थाखाय आरो बे हालामनि थाखाय बेसेबांबा गिदिर हाबा मावलांनायनि थाखाय। आरो बिनि अनगायैबो जों नायबा नुबावो गासै प्रमद बर' सारनि बिथांनि सरकारनि टाइमाव हाबा मावलांनायखौ बिजिरोब्ला जोंनि हालामाव शान्ति लाबोनाय, हारिजों हारि दाङाबाजि गैयै, मेला फेस्टिभेल गैयै, जौ जुवानि मेला गैयै, खमैबो 500नि बारा जोंनि फरायसाफोरखौ डक्टर इन्जिनियारनि थाखाय फ्रि कचिं होनाय, 500नि बारा यूपीएससीनि थाखाय कचिं होलांनाय, स्किल एन्ड लाइभलिहुडनि थाखाय खामानि मावलांनाय। बेफोर गासैबो हाबाफारियानो बर' हारिखौ ससाइटिखौ मोनसे सेपआव लाबोदोंमोन, मोजां मोनसे ससाइटि दानायनि थाखाय। नाथाय दिनै जों नुबाय प्रमद बर' सारनि सरकार गैयैनिफ्राय गोबां दावराव दावसि, गावजों गाव नायलायनो हायै जौ जुवानि फेस्टिभेल, सोरखौबा बुनो होसोनाय, दम होनाय आरो बायदि बायदि। बेबायदियाव जों गोग्गो समाज दानो हागोन ना? दा गिदिर सोंथि जाना थाबाय। दिनै गासैबो हारि हारिसाफोरा गोसोखाङो बै 5 बोसोरनि सान्थिखौ आरो हास्थायफिनगासिनो। आं दिनै बारा बुंथिला, फैबाय थानाय समाव गोलाव आरो गोथौयै सावरायनोसै। फैबाय थानाय समाव बयनिबो जिउआ जाफुंसार जाथों बेखौनो आनान गसाइनाव आरज गाबहरबाय आरो बयबो समाजनि हारिनि खामानि मावलांनो आवगायबोगोन बेखौ आसा थाबाय। थेंक इउ, गोजोन्थों। जय बर' हारिनि, जय यूपीपीएलनि, जय प्रमद बर' सारनि।